हाय लोगोफोर, दिनैनि बे आंनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायफिनबाय। दिनैनि बे भिडिअआ मास्ट इम्परटेन्टथार, बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था। दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय SSC MTS माल्टिटास्किं स्टाफनि एप्लाइ अनलाइन जादोंमोन 2019 आव आरो बिनिनो एग्जामा जोंहा जासिगोन आरो एग्जामनि थाखाय एडमिटआ SSC अफिसियेल वेबसाइटआव आपडेट जाबाय। बेनिखायनो जाय बिथांमोना एबा नोंथांमोना 2019 आव ओंखारनाय SSC MTS माल्टिटास्किं स्टाफआव एप्लाइ खालामदोंमोन, बिथांमोना एबा नोंथांमोननि एग्जामनि थाखाय एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना नोंथांमोननि एडमिटखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांनि मबाइलाव थानाय क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनांगोन आरो बेयाव सार्च खालामनांगोन डाउनलड SSC MTS एडमिट कार्ड 2019 बेखौ सार्च लिरनानै इन्टार खालामनानै होनो नांगोन। बिनि उनाव एसे गाहायजों थांनांगोन। एसे गाहाय थांबाथाय नैबेयाव नुगोन, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन मा नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मा SSC MTS एडमिट कार्ड 2019 रिलिज्ड डाउनलड SSC MTS कल लेटार हेल्प। बेयावनो नोंथांमोना खेबसे थुनानै होदो। बेनि उनाव गुबुन मोनसे पेजआव थांगोन। बिनि उनाव बेखौबो साजों बोखो एबा सिङाव थां। बेनि उनाव नैबेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना डाइरेक्ट लिंक टु डाउनलड SSC एडमिट कार्ड। बिनि उनाव नोंथांमोना आरो गाहायाव थाङोबाथाय नोंथांमोना मोनगोन बेयाव लिस्ट अफ रिजियन। ओमफ्राय नैबेजों राइट साइडजों दङ SSC MTS एडमिट कार्ड। बेनि उनाव गाहायजों बोखोदो। नैबे जाहैबाय जोंनिया नर्थ इस्ट जागोन नालाय नर्थ इस्टखौ सायख'खादो डाइरेक्टलि, बेलेगखौ नायलायनांला। जोंना नैबेयो 6 नाम्बारनिया 6 नाम्बाराव नैबेयाव नुदों नोंथांमोना SSC नर्थ इस्ट रिजियन एनियार आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, मेघालया, त्रिपुरा, मिज'राम बेखिनि स्टेटनिखौ जों बेयाव मोनगोन एडमिट कार्डखौ। बेनिखायनो नोंथांमोना नैबे डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालामनानै होदो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे बेफोरबायदि मोनसे गुबुन पेजआव फैगोन। नैबेनो जोंहा डाउनलड खालामनायनि जिथु प्रसेस। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मा एडमिट कार्ड। बिनि उनाव नोंथांमोना गाहायजों फै। बेयाव मोनथाम ना मा अपसन दं खोमा। बेयाव मोनसेया जाहैबाय मा जोंहा बेयाव नोंथांमोननि जिथु अनलाइन खालामनाय एप्लिकेसन, बेयाव मोनसे रेजिस्ट्रेसन ID दं। बेखौ नैबेयाव फिलआप खालामनानै होनांगोन एबा लिरनानै होनो नांगोन। बिनि उनाव बेयावथ' गावबा गावनि डेट अफ बार्थ होखानाय जायो अनलाइन खालामनायाव, बेयाव डेट अफ बार्थखौ होनो नांगोन नैबेहाय। बिनि उनाव होखांनायनि उनाव नैबेयाव क्लिक टु नाउ दा स्टेटास बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन, थुनानै होनो नांगोन। बिनि उनाव थिग बेफोरबायदिनो नैबेयाव आरोबाव गुबुन मोनसे प्रसेस दंबावो। बेयाव रल नाम्बार आरो डेट अफ बार्थ होनानै आरोबाव नेक्स्ट मोनसे प्रसेस दंबावो। नैबेयाव जाहैबाय जोंहा केन्डिडेटनि नेम आरो डेट अफ बार्थ होनानै। आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। आङो केन्डिडेटनि नाम आरो डेट अफ बार्थखौ होनानै नोंथांमोननो दिन्थिगोन एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै। केन्डिडेटनि मुङा जाहैबाय दैमालु बसुमतारी। बिथाङा आंनिनो बेस्ट फ्रेन्ड। बिथांनिखौनो आं नोंथांमोन नायनानै दिन्थिनोसै। बिनि उनाव नैबेयाव डेट अफ बार्थखौ होनो नांगोन। आं नोंथांमोननो डेट अफ बार्थखौ दिन्थिया, आं बेखौ ब्लाड खालामना होनाय जाबाय।
बिनि उनाव नोंथांमोना नैबे क्लिक टु नाउ दा स्टेटास बेयाव क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव बयनिबो सिंथाराव नाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनबाय मा नैबेनो ओंखारबाय बिथांनिया एक्सेप्ट जादो। नैबेयाव नुनो मोनदों नोंथांमोना केन्डिडेटनि रेजिस्टार आइडि बिनि उनाव रल नङा नैबेयो बेनि उनाव नैबेयाव केन्डिडेटनि नाम दैमालु बसुमतारी बेनि उनाव जेन्डारा जाहैबाय बिना मेल बिनि डेट अफ बार्थ ओमफ्राय एग्जाम डेटआ जाहैबाय बिनिया 08/08/2019 मानेखि आगष्टनि 8 थारिखै बिनि उनाव बिनि रिपर्टिं टाइमा 2:30 एबा 2:30 बिनि उनाव एग्जाम टाइम बिनि उनाव एग्जाम टाइमा 4 PM to 5:30 PM हालागै 4टानिफ्राय 5:30 एग्जाम सिटिया जाहैबाय गुवाहाटि बिनि उनाव बिनि एडमिट कार्डआ एक्सेप्ट जादों। बेयाव डाउनलडनि अपसनखौ दिन्थिथ'वाखै बेयाव माबानि जिथु फरिखानि सानथाम बा सानब्रै सिगाङावसो बियो डाउनलड अपसना जागोन बेनिखायनो बिनो जुदि नोंथांनि फरिखायाबो जुदि सानथाम बा साननैल'सै अब्ला बेयाव डाउनलडनि अपसना फैगोन अब्ला बे डाउनलडनि अपसन ओंखारनायाव डाउनलडनि जिथु अपसन बेयाव थुनानै हो अब्ला नोंथांनि जिथु एडमिट कार्ड बेयाव अट'मेटिक डाउनलड जागोन। आरो जुदि नोंथांमोना सार्च बाराव सार्च खालामनानै नायनो जुदि रोंस्लाबाखैब्ला एबा उसुबिदा मोनोब्ला नोंथांमोना आंनि बे जिथु भिडिअनि डिसक्रिपसन दङ बे डिसक्रिपसनाव आं डाइरेक्ट लिंक होना दोनदों बे प्रसेसनि थाखाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि मेइन लिंकखौ आङो आंनि डिसक्रिपसनाव होना दोनदों नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो डाइरेक्टलि नैबे प्रसेसआव मोनफैगोन नोंथांमोना बेयाव आङो डाउनलड SSC एडमिट कार्ड होननानै होना दोनगोन लिंकखौ बेयाव नोंथांमोना क्लिक खालाम अब्लानो बे प्रसेसजों नोंथांमोना डाइरेक्टलि मोनफैगोन। दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला खेबसे लाइक खालामलां आरो कमेन्ट खालामथार लोगोसेनो लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै हो आरो जुदि दिनैसो बे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो खाथियाव ओंखारनाय बेल आइकनखौ थुनानै होथार। आं बेफोरबायदिनो साख्रिनि गोदान आपडेट्सनि भिडिअ लानानै फैबाय थायो बेनिखायनो नोंथांमोना दिनैनो बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार आरो खाथियाव ओंखारनाय बेल आइकनखौबो थुनानै होथार। दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक इउ फर स' माच।